Sayang manusia khair, bikuang bumi peranjrai. बुंखादोंमोन नोंखौ आंनि मानसिनि मोदोमाव आखाइ दा होननानै दानि आंनि गेमखौबो नायदो जोबथि खेबनि थाखाय नों मा बुंलांनो लुबैदों बुंलांनो हासिगौ आं बेखौल' बुंगोन सानबेसे मानसिनि जिउ फोजोबना थांना थागोन नों सानसेबाबो मानसिनि आखायाव थैनांगोन येस कारेक्ट आंबो सानसे थैखागोन नाथाय मानसिनि आखाइजों नङा इसोरनि आखाइजोंसो Reverse. मेगनखौ बलानानै थाबायदों सरि नोंथां बोरैबा सौग्रावफ्रांबाय मेगनफोरा थिग नङाबा ट्रिटमेन्ट खालामना ला गोरोन्थियाथ' बिसिनिसोमोन मानो सोर थाखो बिसोर जेंसिनि मानसिसो बिसोरजों सुथुर जाना जेबो मुलाम्फा गैया बिसोरबो गेंस्टारसो बिदि होनना सोर थाबा जाया दिदोम बुजिनाय मानसिया बुजिनानै थायाब्ला एसेयावनो दावराव जायो सोदोम आरो बेखौ दावरावसारा मिथिब्ला सहायनो हानाय नङा थौदो थांसै Ada Boro nोंसोरनि खामानिया मानसिया बोरो मानसिया न'आव गैयामोन आदा एसेबां गोबाव जाबाय दासिमबो सासे सिख्लाखौ लाबोनो हाया नोंसोरो आंहा एसेबां सम गैया नायबाय थानो गाबोननि गेजेराव सिख्लाया आंनिसिम सहैनांगोन जागोन आदा गाबोन सिख्लाया जेरैखि जाया नोंसिम सहैगोन आब' नों एसेबां गोबाव बहा दंहैयोमोन आं लोगोनावसो दंहैयोमोन लोगोनाव थांनानै एसेबां गोबाव न'आवबोथ' खोन्थालांनो हायोमोन ना आं टाउनाव थांनायावनो लोगोआ लोगो मोननानै गावसानाव आंखौ लांफादोंमोन दे नों न'आवनो थाथ' आं गामियाव थांना फैनि दे थां आं न'आव थानो मानो गिनाय गिनाय मोनबाय थादों आं बे जाथायखौ सोरनो खोन्थाबावनो खनसे खननै बुंनाय बाथ्राखौ मानिया नोङो आदा
हनै सोरबा सिख्ला भिडिअ खालामदों नोंसोर बिखौ रमन Shadow नोंखौ नागिर नोंलाय लांबाय नाथा दिनैसो मोनबाय नोंखौ ओइ हमबाय बेखौ जागोन मबाइला लाबानो साला बे मबाइला नोंखौ जियालनि ओंखाम जानो नागिरदोंमोन लाना दो Abo, soर नोंसोर? दा गयखा हेल' आदा दावहारु बे मबाइलजोंनो आंखौ फासायनो नागिरदोंमोन नङासै दाथ' मबाइला आंनि आखायावसोसै बोरै फासायबावनो नोंलाय मा मबाइलाव लफ्रुक दं सानदों नामा नोङो गासै जाथायखौनो बयनोबो खोन्थाजोबगोन आङो नाथाय नों बे बाथ्राखौ एसे गोरलैयै बोरै बुंनो हाखो बयनोबो खिथालायनाय आं दि नोंखौ ओरैनो हगारगोन बस गाबोनखादो नङाबा बियो जेंनासो खालामबावगोन आरे भाई मानो एसेबां आथो धोर्ज हम बेनि थैनायाथ' आंनि आखायावनोखा सोर नोंसोरलाय आं गिबियाव खावलायग्रोगोन सिख्लाया आगारनानै हो ओइ मिस्टार जानांगौना आंखौ सिनाया राइट आं नोंखौ सिनाया आरो सिनायै मानसिफोरजों आं सिनायथि लाया सिख्लाया मोजाङै आगारनानै हो आंनि खामानिखौ दिनैसिम रावबो हेंथा होफैयाखै मुङा आंनि जोंसि गोसोआव ला आं रावबो सिनाय मोनै मानसिनि मुंखौ गोसोआव लाया आरो सोरबा सिनाय मोनै मानसिनि मुंखौ आं खनले खनले खोनाबाय थायोब्ला आंनि खर'आ खामानि होआ आं खनसे खावलायबावगोन सिख्लाखौ मोजाङै आगारनानै हो नायनि आंबो आंनि मानसिया गसंना थासान्दियाव बे सिख्लाखौ बोरै लाङो मोनसे चेलेन्ज जुदि नोंनि मानसिया आंनि मानसिखौ फेजेननो हायो नों बे सिख्लाखौ मोनलांगोन आरो जुदि नोंनि मानसिया फेजेननो हाया अब्ला बेनिफ्राय गिदिं लाफिननांगोन अके चेलेन्ज एक्सेप्टेड नाथाय र' आंनिखौ नायग्रो गावबाय बोनानै दोननाय सिमाखौ बारनो दा नाजा खोनासं नोंथां आंहा नोंजों जेबो सुथुर गैया बेनिखायनो बे जाथायखौ बेखिनियावनो बावगारलां बे जाथायखौ लानानै आंनि मानसिफोरनि सायाव आखाइ दाहो नङाब्ला बिनि फिननायखौ आंनि सिलायनि गुलियासो होगोन थाबैनो मोनफिनगोन दिदोम नों बिनानावखौ न'सिम दोनना फैदो जागोन सार रथ'आ दा आंहा नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानांगौ दंमोन आं नोंखौ थाबैनो लोगो हमफिनगोन अब्ला नों आंनो फोरमायनो हागोन आंहाबो बे जाथायनि सायाव गोबां बाथ्रा मिथिनांगौ दङ दा नों थांथ'दो दिदोम मोजाङै थां बिदिब्ला आदाया थांथ'दो आं
जोंना न'आ मोनखाबायानो। जागोन दे। अ रथ'लाय आदा नैबे मबाइलाव जेंसिया सासे मानसि गावथारनायनि प्रुफ दङ। बे मबाइलखौ रावनिबो आखायाव दाहो दावहारु आदानो गथायनानै हो। बे बाथ्राखौ आं रावनोबो खोन्थायाखैमोन, नोंसोरखौ फोथायनानै खोन्थाबाय। बे भिडिअखौ नायनानै नोंसोर डिसिसनखौ लादो। जागोन दे, बिदिब्ला थाथ'दो। आब' हनै